लोगोफोर नै जोंहा दिनै माबा ग्रासलेन्ड नायनो फैलायबाय गरमखाय थानो न'आव थानो हायैखाय मा खालामगोन मा मागोन ग्रासलेन्डआव एसे बेरायनो फैबाय लोगोफोर दा नायनै आयौ लामानि माबाया नुथाया बिराद मोजां गामिनि सिनारिया बिराद मोजां नै गामिनि सिनारिया बिराद मोजां लोगोफोर बरिया सिनारि कारेन्ट सर्ट होनाय नामा बेलाय बे थारा हरावसो हगार हरोनदां ना नङाबादि माइयानो मोनथाराबा हा दैखर बरिया आयु मासि मोजां सिनारिहाय आं बिदि दै फैनायखौ बिराद मोजां मोनोहाय ग्रासलेन्डआव बेरायनानै फैनायफ्रा नै मालाय लारि लारि बाइकजों फैफिनजोब्बाय बरिया सिनारि थान्दा थान्दा बे मानसि दङथ' दैया नायदो लोगोफोर आयो दैया बिराद दाहार माथो फाइनेलि जों सफैबाय लोगोफोर ग्रासलेन्डआव नाहर बिराद समायना प्लेस नै जि मोजां दैया बोहैलांदों बिराद बेरायनो फैदों नै सिनेमा शुटिं खालामनो दं खोमा बिस्रा बेयो जाबाय जोंनि बगामाति ग्रासलेन्ड लोगोफोर बिराद समायना प्लेस नाहर लोगोफोर आंनि उनथिंजाय नै बिराद समायना बिराद गुसु बार बरिया जि मोजां दै बोहैलांनाय नै लोगोफोर ग्रासलेन्डआव दिनैसो फार्स्ट फैदों आङो नायदो बे जाबाय ग्रासलेन्ड लोगोफोर बेवहायनो गोबां मानसिफ्रा बेरायनो फैयो जोंनि भुटानाव दं लोगोफोर बियो आं दिनैसो फार्स्ट फैदों फैनानै बिराद मोजां मोनफैबाय जिङाव दै बोहैनाय बेनिफ्राय नै हाग्रा गोजा गासिबो बिराद समायना गोबां मानसिफ्रा बेरायनो फैदों नै इन्जय लादों लोगोफोर नै बिराद स्पिडाव बोहैदों दैया
दैमा दैसायाव जिरि जिरि समायना रमायना मिथिंगानो बेसेदि समायना परि जाबा बाबु दे मा सुदों लोगोफोर बिराद मोजां मोनफैबाय आं फैनानै बे जाबाय जोंनि ग्रासलेन्ड लोगोफोर बेनिफ्राय जों दा बेनिफ्राय थाबैनो थांफिननांगोन मानोना बेवहाय हर जाबाथाय माबाया ओंखारो हाग्रानि बाबुआ गिदिर बुस्थु ओंखारो बेनिखाय जों बाहाय बारा गोजान गोबाव खोमसिजासे जों थानो हानाय नङा बेनिखायनो बयबो मानसिफ्रा बेनिफ्राय दा एसे ओंखारलांजोबनो हमबाय जोंबो दसे थानानै ओंखारलांसिगोन लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ माबायदि नुयो नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव फोरमायहर नै आंनि जिंजों बोहैलांदों जिरि जिरि दै लोगोफोर नायदो नै लोगोफोर बिराद समायना बिराद मोजां दै बोहैलांदों नाय लोगोफोर आंनि उनथिंजाय बरिया वाव मोनाबिलि जानाय लोगो लोगो बयबो ओंखारलांजोबनो हमबाय मानोना बेयाव हर जाबाथाय मैदेर ओंखारो बेनिखाय जोंबो एसे थाब ओंखारलांनांसिगोन लोगोफोर बरिया लोगोफोर गासिबो ओंखारलांजोबनो हमबाय बे बिराद गुवार मोनसे प्लेस बियो बेखौ बुङो ग्रासलेन्ड लोगोफोर दा जोंबो बे जायगानिफ्राय ओंखारलांनांसिगोन लोगोफोर जों दा थाबायफिनबाय मानोना मोनानायनि सिगांनो बेवहाय बेनिफ्राय जायखारलांनांगौ दा गासिबो ओंखारलांफिनजोब्बाय जोंबो दा ओंखारलांफिनसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो